मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बान्था होयो, बेखौ बयबो मिथिखायो। बे जाबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। बे देरहासार बान्थाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय फार्स्ट आरो सेथि आरो ब्रैथि मासि आवग्रिनो हादों। सेथियाव जोंनि सोमावसार बसुमतारी, बिथाङा 89 जौखोन्दो मोननानै सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। जोंनि जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम ओइस एस स्कुला बेखौ जोङो थांनाय 2006 मायथाइयावनो गायसनदोंमोन आरो जोंनि बे फरायसालिनिफ्राय फार्स्ट 2012 बे मायथाइयाव मेट्रिक लिरजेनदों आरो बिनिफ्राय फैनानै नैबे बोसोराव 2022 मायथाइ बे मायथाइयाव जोंहा गासै 31 फरायसाफोर दंमोन आरो बे 31 फरायसाफ्रा गासिबो आनजादाव उथ्रिजोबनो हादों आरो बिनिनो 31 फरायसाफोरनि गेजेराव 3 फरायसाफोरा डिस्टिंसन मोननो हादों आरो 4 फरायसाफोरा स्टार मार्क्स आरो बिनि गेजेराव 15 स्टुडेन्ट्सआ फार्स्ट डिभिजन, 15 सेकेन्ड आरो सासेया थार्ड डिभिजन जादों। आरो बिनि गेजेरावनो जोंनि सासे अनजालु फरायसा सोमावसार बसुमतारी, बिथाङा बे जि मेट्रिक आनजाद थांनाय 10 एप्रिल अक्ट'खालि डिक्लेयार खालामबाय, बेवहाय 89% मोननो हादों आरो बे 89%आनो बे बोसोराव बर' बिजोंनि जेसेबां फरायसाफोर दं बा फरायसालिफोर दङ बिनि गेजेराव हायेस्ट मार्क मोननो हादों आरोखि। जोंहा बे फरायसालियाव आर्ट्स आरो साइन्स मोननैबो स्ट्रिमा दङ। थांनाय बोसोरावबो जोंनि जि आर्ट्सआव जोंहा टटेल 86 फरायसाफोरा ओइस एस फाइनाल आनजादखौ लिरदोंमोन आरो बे 86 फरायसाफोरनि 7 फरायसाफोरा डिस्टिंसन मोननो हादों आरो 12 फरायसाफोरा स्टार मार्क्स मोननो हादों आरो बिनि गेजेराव गासै 54 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन, 31 सेकेन्ड आरो थार्डआव सासे जादों, फेल गैया। आरो बिनि लोगोसे साइन्सआवबो जोंहा गासै थांनाय बोसोराव 32 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन आरो बे 32 फरायसाफोरनि सासेया जोंहा डिस्टिंसन मार्क मोननो हादों 87.77 आरो बिनिनो सासे स्टार मार्क्स मोननो हादों। ओमफ्राय गासै 32 फरायसाफोरनि गेजेराव 18 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्डआव 18, फार्स्टआव 18 आरो सेकेन्डआव 18, थार्ड डिभिजन गैया आरो फेल गैया, 100% रिजाल्ट जादों आरो बे बोसोराव जोङो देग्लाय जि बे सेसन 2026 to 2027 बेवहाय आर्ट्स आरो साइन्स मोननैबो स्ट्रिमाव जोंनि फरायसा आरो दिथागिरिफोरनि सुबिदानि थाखाय जोङो बयनोबो फ्रि एडमिसननि खाबु खालामनानै होनाय जादों। दा बेखायनो जायफोर फरायसाफ्रा थांनाय 10 एप्रिल अक्ट'खालि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय, बिथांमोनहा जोंनि बे फरायसालियाव जेबो बेसेन होआलासे फ्रि एडमिसन खालामनानै बेवहाय फरायनो हागोन। आरो बिनिफ्राय मोनसे खोथाखौ रायखांनाया मोजां जागोन, बेवहाय भेज आरो नन भेज जानायनि सुबिदा दं। हौवासा हिन्जावसा हस्टेलाव थानानै फरायनायनिबो बेबस्था दङ। दा बेखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, चेनेलनि गेजेरजों दाखालि बावैसो पास जालांनाय जोंनि फरायसाफोरखौ जोंनि फरायसालियाव मुं थिसनफैनो थाखाय, थाबैनो मुं थिसनफैनो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलजों आं खावलायहरबाय आरो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बान्था होयो, बेखौ बयबो मिथिखायो। बे जाबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। बे देरहासार बान्थाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय फार्स्ट आरो सेथि आरो ब्रैथि मासि आवग्रिनो हादों। सेथियाव जोंनि सोमावसार बसुमतारी, बिथाङा 89 जौखोन्दो मोननानै सेथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो जोंनि सासे गुबुन अनजालि फरायसुलि, बिथाङा जाबाय दिपारानि बसुमतारी, बिथाङा 88.33% मोननानै ब्रैथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो। दा जों बयबो स्कुल फेमिलिया बिथांमोननि जि पारफरमेन्स, बे पारफरमेन्सनि सायाव गोजोननाय दङ। आरो मोनसे खोथाखौ आङो रायखांबावनो नागिरदों, बे जाबाय जोंनि बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे सानजारां लकेस्वर ब्रह्म टप 10, बिथांमोनहाबो बेबायदि आनसलिकनि सिङाव दख'रा एबसुनि सिङाव सायख'नानै बे बान्थाखौ होबोबाय थादों। बे बान्थाखौबो जोंनि 4 फरायसा, सेथियाव जोंनि बे माबायानो दङ सोमावसार बसुमतारी, नैथियाव दिपारानि बसुमतारी आरो बिथांमोननि उनाव जोंनि डिस्टिंसन मोननाय गुबुन सासे फरायसुलि निकिता बसुमतारी, बिथाङाबो मोननो हादों आरो बिथांनि उनाव
दैथुन बसुमतारी बिथाङाबो बे जि सानजारां लकेश्वर ब्रह्म बे बान्थाखौ मोननो हादों आरोखि। देग्लाय जोंनि जेलिना बसुमतारी आरो सासेया मार्टिना बसुमतारी बिथांमोनहा बर' आयदायाव 100आव 100 सानैबो माने मार्क्स लाखिनानै मार्टिना बसुमतारीया स्टार मार्क लानानै उथ्रिनो हादों आरो जेलिना बसुमतारीया बिथाङा फार्स्ट डिभिजन बे थांनाय आन्जादाव मोननो हादों। आरो आं बेखिनियावनो मोनसे खोथाखौ रायखांबावनो नागिरदों। अल आसामाव माने बड' जि आयदा बिमानि राव बेवहाय अल आसामाव माने फार्स्ट पजिशन बा हायेस्ट मार्क मोननाया बेनो गिबि नङा। बिनि आगोलावबो 2012 फार्स्ट जि मेट्रिक आन्जाद लिरनाय बेवहायबो जोंनि सासे फरायसुलि दैजि मुसाहारि बिथाङा 94% मोननानै 2012आव माने अल आसामावनो बड' आयदायाव सबसे बांसिन नम्बर मोननो हादों। आरो बिथांनि उनाव जोंनिफ्राय सानै फरायसुलि शिबानी औवारी आरो गुबुन सासे फरायसुलिनि नामखौ आं बावबाय बिथाङाबो 19 बिथांमोनाबो 19% लाखिनानै बड' आयदायाव मोनसे समाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाखिनो हादों। आरो OHS आवबो एडभान्स बड'आव जोंनिफ्राय सानै फरायसाफोरा हायेस्ट मार्क मोननो हाबाय। बिनि गेजेराव सासे मथुरा ब्रह्म आरो गुबुन सासेया सबिता बसुमतारी जानो हागौ। बिथाङाबो एडभान्स बड'आव OHS आव हायेस्ट मोननो हादोंमोन। आरो दिनैनिफ्राय बोसोरनै आगोलाव जोंनि सासे फरायसुला बिथाङा मेट्रिक आन्जादाव गासिबो आयदायाव लेटार लानानै 91.16% लानानै उथ्रिनो हादोंमोन। बिथाङाबो एडभान्स मेथमेटिक्सआव 100आव 100 लानानै हायेस्ट मार्क लानानै उथ्रिनो हादोंमोन आरोखि।